Hello guys, ini. Hello guys, good morning. Keseger benifai खुलुमनाय अननायखौ जासि हरनाय थाबाय स्रायनो दे जों आबै लानो थांनो नागिरदो आलासि जानो जोंनि भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम नोंसोरो दे जाय जाय गोदानै फैदों साबस्क्राइब खालामनानै होलांदो नै सियायदो जा माइनावा जों दा बासजों थांगोन पलासि सकनिफ्राय बाटासेरा सकसिम नामा हेलो गाइस नै हेलो गाइस फाय जोंदो थांनोबानो दे फाय जों थांनोबानो आबिलानो थांबा फाय जों दोन आबिलानो थांगोन आबिलानो थांबाय जोङो जासिगोन tolong mencingna na lagu pe mane borguri menislaving tolong ada ya masih tiga sini mark laza na dulu nai banca baik दैमाया देरदो आरोना लोगोफोर जाम जाबाय सिंग्रायाव दं दा सिंग्रायाव बासानो थाखा थालायखौ नेलायलायगासिनो आरोना सिंग्रा आरो इयो गोजौआवसो गाखोनांसिगोन माबाया गोजौआव जायगायानो गैला Dor dia jangan gila.
बन्दे मातरम बाय लोगोफोर फाइनेलि न'आव माजों आंजों ओमफ्राय गारियाव जोबोर एखेबारे मानसि बुरजा जानायनि थाखाय ओंखारनायखौबो भिडिअ खालामनाय जायासै आरो ना आङो ओमफ्राय दा सफैबाय खांनानै जिरायनानै दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो बिदिनो भिडिअ खालामलांसिगोन आरोना जास्ट बेखिनिखौल' देखायनाय जाबाय जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय